गाहातबो होननानै मिथियो भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै नोंथांमोनाबो नायलांनो हागोन माबायदि बिनि भिउआ बेसेबांबा मोजां स्राय स्राय बोहैबोनाय दै भुटाननिफ्राय फैनाय नोरै साहाथिंनिफ्रायनो फैदों दैया भुटाननिफ्राय नायनो बिराद मोजां नै बोहैगासिनो बिराद मोजां ओरै भुटाननिफ्राय फैनाय दै बियो संकस होननानै बुङो चौधुरी घाट जायखौ जोङो दायनिमारि होननानैबो मिथियो बे दायनिमारि दैनि भिउ बियो बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि रावबो गैयै नोंनि आंनि गेजेरनि मोदोमफ्रु समफोरखौ मिथिस्लाबै नोंनि आंनि आखाइनि गेलेलायनायखौ सानफ्रोमबो